चिरां जिल्लायाव मोनसे जोबोद दुखुनांथाव जाथाय सोमजिदों। सासे उन्दै हिन्जावसाया गावनि जिउखौ अबथिरायै फोजोबनानै लादों। चिरां जिल्लानि रुनिकाटा पुलिस थानानि सिङाव थानाय बालाजार हालामनि सासे उन्दै हिन्जावसाया गावनि जिउखौ अबथिरायै फासि नांना फोजोबना लानाय जाथाय सोमजिनाया ओनसोल नाङै मोनसे दुखुनि थासारि लाबोदों। थुक्राझार गोजौ फरायसालियाव 10 थाखोआव फरायगासिनो थानाय 16 बोसोर बैसोनि उन्दै हिन्जावसाया गावनि जिउखौ फोजोबनायनि सिगां गावनि मबाइलाव वाट्सएपनि गेजेरजों माखासे साननो गोनां बाथ्रा फोरमायलांदों। जाथाय सोमजिनायनि आन्दोआव मा थानो हागौ बेखौ दासिम रोखायै मिथिनो मोननाय जायाखै। बबेखानि जाथायनि बागै खौरां मोननानै चिरां पुलिसआ जाथायथिलिसिम सौहैनानै हिन्जावसानि गोथै देहाखौ पस्टमर्टेम खालामनो थाखाय लानानै थांदों। लोगोसे बे जाथायनि सायाव पुलिसनि नायबिजिरनाया सोलिगासिनो। जिउ फोजोबना लानाय हिन्जावसानि बिमाया मा बुंखो खोनासंनानै लानि। लोगोसे पुलिस आरो गामिनि गावबुराया बे जाथायनि बागै मा बुंदों खोनासंनानै लानि। आंबो गैयामोन, न'आव हादानावसो दंहैयोमोन। दा दस्रानि न'आवसो जानानै घटनाफ्रा मारै जाखो आंबो मोजाङै मिथियाखिसै। मा जामारदों? मानसिखौलाय फासि नांदों होनदों। ओमफ्राय आंबो नुहैयाखिसै फासि नांनायखौबो, होमब्ला थांब्ला हाननानै दोनजोब्बायमोन। जानाय मा जादों? थुक्राझाराव हाइ स्कुल खाथियाव। सोरनावबा थायोमोन? औ, न'आव बिदिनो गैया नालाय, ओमफ्राय ओरैहाय बिब'नावहाय ओरैनो फरायनाय ओरैनो मावनाय होननानै थाहैदोंमोन स्कुल खाथियावहाय। सेमोननो थाहैदों, बोसोरसे बारबाय थाहैनानै। सेमोन डिसेम्बर जोबग्रोमोना थाहैदों। माबाफोर प्रब्लेम जादों नामा? माबाफोर प्रब्लेम जादोंमोन? जों जेबो बिदिनि माबाफोरखौनो मिथियाखिसै, घटनाफोरखौनो मारै मा जाखो। एक्चुअली जितु दानिया जितु घटना ना, बे घटनाया जाबाय माने बे जायनाखि घटना जानाय व्यक्ति सिंग्रिनि न'खर, बियो दुखिया मानसि, गोरिब थाखोनि मानसि। दा बियो एसे गावनि फिसाजोखौ एसे रोंगौथि लानो थाखाय गैयि हिसाबै दा सासेनि न'खरावहाय बियो दोनहैदोंमोन आरो। माने बिनो माबा बिथन गैया, अनलि बियो थानानैहाय पेन्ट गस्ला बियो गाननो थाखाय अनलि बिल' आरो बिना। खिन्थु बेयाव थानानैहाय जे बियो एसे लेखा माने रोंगौथि लाहैथोंसै होननानैहाय माने बे गथ'खौ बियो माने दोनहैनाय जादोंमोन आरो बै न'खरावहाय। बिनिफ्रायहाय बिनि माबायावहाय बिनि केसा मा, जों बेखौ दासिमबो जों मोजां मिथियामोन। नाथाय बियो सुइसाइड जानायनि उनावसो जे जों मिथिबाय जे बे न'खरजों, बे न'खरनि माहाजोनजों माने एसे केलेंकारि दं आरो। खोनानो मोन्दोंदि पुलिसनि वागननि माबा खौरां होआल'से मानसिखौ फबनायनि मोनसे लामायाव दंखियोमोन होनना खोनादों। बे बेसेबां माबायदि थासारिमोन? माने जोंथ' गामि गोथौनि मानसि, माने न'खरनिबो माखासे एसेबां माबा गैया, इन्टारेस्ट नङा। दा मानसिखौहाय थैयोब्ला, दा जों गोरिब थाखो हिसाबैहाय जों मानसिखौ थैयोब्लाबो जों केस सोलिनो थाखाय जोंहा थाखा फैसा गैया जायो। दा बे हिसाबैनो माने जोङो लाबोनानै माने जों फबनायनि बेब'स्थाखौ जों लानाय जायो आरो। माने केसखौहाय जोङो होनो हाया नालाय, केस होनो थाखाय जोंहा थाखा फैसा गैया, बिनिखायनो जोङो उइदाउट केस माने जोङो बिदिनो। नोंथांमोना रायजो राजा जानानै बे लाइमोन सिख्लानि देरफुनाय सिख्लानि दायनिगिरिनि सायाव माबायदि न्यायखौ बिजा? दा जोङो एक्सुवेलि न'खरनि जानानै, गामिनि जानानै जों बेखौ लुबैयो जे गथ'थ' थैना थांबाय, गथ'नाव जों सोंनायनि जोंहा जेबो बेब'स्था गैखाला। दा बेनिखायनो जाय दुसिगिरि बे बेक्तिखौ जोङो हमनांगौ। बेनिफ्राय बिना दुसि मानसिनि न'खर गामिखौ लानानै जोङो सुबिसार जोङो खालामगोन आरो। নাম্বার 1 সালবাৰী গাঁৱত আণ্ডাৰ বেংতল আউটপোষ্ট। তো এটা আমাৰ এনেকৈ ছুইচাইডেল হেঙিঙৰ কিবা কেছ এটা ইয়াত আমাৰ আজি ৰিপৰ্ট হৈছে। তো সেই মেটাৰটো আমি আণ্ডাৰ ইনভেষ্টিগেশ্যন আছে। তো চাই লওঁ, যেতিয়া আমাৰ এই সংক্ৰান্তে আমাৰ কেছ এটা ৰেজিষ্টাৰ হ'ব, তো ইনভেষ্টিগেশ্যনত যি ওলায় সেই সম্পৰ্কে আপোনালোকক আমি অৱগত কৰিম। ছোৱালীগৰাকীৰ বয়স কিমান আছিল? ছাছপেক্টেড টু বি তাইৰ বয়স হৈছে আপোনাৰ 14 পৰা 15 বছৰৰ ভিতৰত। তাই ক্লাছ 10ত পঢ়ি আছিলে আপোনাৰ টুকুৰাঝাৰ হাইস্কুলত। আমি যিটো তথ্য পাইছোঁ যে তাই এটা ছুইচাইড মেছেজ এটা দি থৈ গৈছে, যে তেনেকুৱা ধৰণৰ বেংতল কলেজৰ কোনোবা
কলেজৰ এজন অধ্যাপকে তেখেতক ৰেপ কৰা বুলি। চাওক এতিয়া গোটেই ঘটনাখিনি আমাৰ তদন্তৰ আওতাত আছে, তো তদন্ত প্ৰক্ৰিয়াটো কমপ্লিট নোহোৱালৈকে আমি এই সম্পৰ্কে এতিয়া একো ক'ব নোৱাৰোঁ। গতিকে ফাৰ্ষ্ট আমাক তদন্ত কামখিনি কমপ্লিট কৰি ল'ব দিয়ক, তাৰপাছত যদি কিবা থাকে ইছ্যু মই আপোনালোকক ব্ৰিফ কৰিম। প্ৰাথমিক তদন্ত তেখেতক আটক কৰিব পাৰে শিক্ষকজনক, মানে অধ্যাপকৰ নাই, তদন্ত। সমগ্ৰ ঘটনাখিনি বৰ্তমান তদন্তৰ আওতাত আছে, এই সম্পৰ্কে মই আপোনালোকক বৰ্তমান একো জনাব নোৱাৰিম।